साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै जय मासि साफ्रामखौ बरायो नैबे मोनाबिलि समाव बे मोनसे गोदान भिडिअ गोदान मोनसे इसोरनि बोसोनाव बे अनजाग्राफोर जोङो इसोरनि बोसोननि फारसे थाङि आङो सिगाङावनो मोनसे स्टोरी बुंनो नागिरदों मोनसे जारिमिन जा गुबै जानाय जाथाय सानसेखालि बेबायदि मोनसे जायगायाव मोनसे नखर दङमोन आरो बिसोरहा जाहैबाय सासे बिसाज्ला दंमोन बिसोर बिमा बिफाहा सासे बिसाज्ला दंमोन आरो बे बिसाज्लाखौ बिसोरो जेब्लायबो स्कुलाव दोनहैयो लाबोयो आरो बेबायदिनो बेलासि जानायजों लोगोसे बेखौ टिउसनाव लाङो आरो बेबायदिनो लाबोफिनो आरो बेबायदिनो सोराङो अखानायै बिसोरनि डेलि लाइफआ बेबायदिनो थांगासिनो दं बे गथ'नि सायाव आरो गथ'आबो फरायनायाव जोबोद मोजां जेब्लायबो बियो फार्स्ट क्लास बियो लाखियो बिदिनो फरायबाय गिदिरै गिदिर फरायबोबाय बिदिनो कलेजफोरावबो बियो फार्स्टखौनो मोनदों बियो मोजां रेंक लानानै बियो पास जालांबाय थादों दे बे गथ'आ बिसोरनि बिसाज्लाया जोबोद मोजाङै बिमा बिफाया बेबायदि फोरोंदों बे गथ'खौहाय नाथाय सानसेखालि मा जाबाय हठाथनो बे गथ'ना बिसोरनि बिसाज्लाना बेबायदि मोनसे बेमार जाबाय आरो जेब्ला बेबायदि बेमार जायो बेखौहाय हस्पिटालाव लांबाय जेब्ला हस्पिटालाव लाङो डाक्टारनो दिन्थिहैबाय चेकआप खालामबाय आरो डक्टरा मा खालामबाय डक्टरा बिफाखौहाय स्रोदै लिंहरखुमानानै बिफाजों रायज्लायबाय दे अननानै आंखौहाय निमाहा खालामगोन नोंथांनि बिसाज्लाया दा लास्ट स्टेजावहाय दङ बेखौ सोखानो हानाय नंलिया बेखौ बासायनो हानाय नंलिया जेब्ला बिफानि सिगाङाव बेबायदि बुङो जोबोद दुखु मोनबाय बिफाया दुखु जाबाय जोङो बेखौ हानाय नंला नोंथाङा नोंथांनि बिसाज्लाखौ न'आव लानानै थांफिनदो बेबायदि बुंबाय आरो डक्टरनि बुंनाय बादि बिफाया बिसाज्लाखौ लानानै फैबाय बिदिनो बिमाबो बिफाबो फैबाय बिसोरो आरो बिसनायावहाय फुथुबाय आरो बे समाव बिसाज्लाया जानो हागौ आन्दाज मोनदों बिफाखौ बुंबाय दे बाबा आंनि मेडेलफोरखौ ट्रफिफोरखौहाय सार्टिफिकेटफोरखौ बेखै लानानै फैलाय होननानै बुंदों बिफाखौ आरो बिसाज्लानि बुंनाय बादि बिफाया लानानै फैबाय आरो जेब्ला लानानै फैयो बिसाज्लाया बिफाखौ बुंबाय दे बाबा नोङो आंखौ बिनि थाखाय गोबां खस्थ' खालामनानै फोरोंबाय स्कुलाव लांलाय लाबोलाय आंखौ खालामबाय टिउसनाव लांलाय लाबोलाय खालामबाय फुंजामुथि नोङो आंखौ फोजाबाय फरायनो थाखाय जेब्लायबो आंखौ गाइड खालामदों आंखौ फोरोंदों नाथाय आंखौ मालाबाबो खेबसेबो बुङासै नोङो बाइबेल फराय होननानै आंखौ मालाबाबो खेबसेबो नोङो थिनासै आर'ज खालाम होननानै दिनै आं थैनानै थांब्ला आं बे आफानि सिगाङाव मा हिसाब हैगोन बिसाज्लाया जोबोद दुखु नांनानै बिफाखौ बुंदों आरो बे समाव बिमा बिफाया गाबदों दे आं दिनै मा बुंहैगोन आफानि सिगाङाव आंखौ हिसाब लायोब्ला मा आं हिसाब होगोन दिनै आंखौ नोङो फुंजामुथि सोरांस्लाबमोनि फोजादों लेखा फरायनो थाखाय लिरनो थाखाय स्कुल थांनो थाखाय नाथाय आंखौ खेबसेबो नोङो बुङाखै फरायनायनि सिगां बाइबेल फराय होननानै फरायनायनि सिगां आर'ज खालाम होननानै दिनै आं मा हिसाब हैगोन बिसाज्लाया जोबोद दुखु मोननानै बिफाखौ बेबायदि बुंदों आरो बेबायदिनो दसे समनि उनाव दान्दिसे समनि उनाव जाहैबाय बिसाज्लाया बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानानै थाङो बे बिमा बिफाखौ नागारनानै थाङो दिनै आङो बेनि गेजेरजों आङो बेखौसो बुंनो नागिरदों अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर नोंथांनि बिसाज्लाखौ बिसाजोखौ हागौमानि नोङो फोरों हागौमानि नोङो बिसोरखौ थुलुंगा हो हागौमानि नोङो बिसोरखौहाय गाइड खालाम नाथाय दाबाव बाइबेल फराय होननानै बुंनो आर'ज खालाम होननानै बुंनो गुबुन दाबसेयाव फरायनो थाहैयोब्ला फिसाज्लाया फिसाजोआ गुबुन दाबसेयाव दोनहरोब्ला जोङो बिसोरखौ गोबांबार जोङो खबर लाहरो माब्रै दं माब्रै गैया जादों ना जायाखै मा खालामदों मा खालामाखै नाथाय एटलिस्ट नोङो खेबसे सोंदों नामा नोङो बाइबेल फरायखो ना फरायदिया आर'ज खालामदों ना खालामाखै उन्दुनायनि सिगां आर'ज खालामो ना खालामा फरायनायनि सिगां बाइबेल फरायो ना फराया आर'ज खालामो ना खालामा मालाबा सोंदों ने देहानि फारसे नोंथाङा गोबां बुंनो हागौ दि बेबायदि फराय उमुखखौ नाय बेबायदि जानो नांगौ बेबायदि फराय बेबायदि गिदिर मानसि जानो नांगौ बेबायदि बुरजा बुरजा थाखा फैसा खामायनो नांगौ
बेफोरखौ इन्टेनसन होनानै बेफोरखौ नोजोर होनानै गोबां खारहोदों, गोबां फोरोंदों। नाथाय जिउनि फारसे माबा मोनसे नोङो थुलुंगा होदों ने? इसोरनि फारसे दिनै बियो सासे ख्रिस्टियान गथ' जानायलाय, दिनै नोंथांमोना सासे ख्रिस्टियान बिमा बिफा जानायलाय नोंथांनि फिसालाखौ फिसाजोखौ नोंथाङा बुंदों ने? दि आफानियाव बरसा खालाम, आफानियाव फोथाय, जेब्लायबो फोथायनायखौ लाखिफ्लाय। दिनै बेफोरबायदि बुङैनि थाखायनोथ' बिमा बिफाखौ गोबां थगायो, थगाय थसि थाखा फैसा बिहरो आरो लोगोफोरजों लोंग्लुं फेग्लुं लोंग्लुं सोग्लुं गिदिङो। दिनै बिमा बिफाया बेफोरखौ फोरोङैनि थाखायनोथ', बेफोरबायदि फोरोङैनि थाखायनोथ' फिसाला फिसाजोआ दिनै मा जालांदों? बरबाद। गुबुन दाबसे जायगायाव थादों, गुबुन दाबसे जायगायाव दंहैयो। नाथाय नोंथाङा नोंथांनि फिसालानि सायाव माबायदि नोजोर दङ? नोंथाङा नोंथांनि फिसाजोनि सायाव माबायदि नोजोर दङ? दे फोरों नोङो हागौमानि हाजासे बिदि जानो नांगौ, बिदि खालामनो नांगौ, बिदि मावनो नांगौ। नाथाय मालाबाबो दाबाव दे आरज खालाम होननो, मालाबाबो दाबाव गिर्जा थां होननानै बुंनो, मालाबाबो दाबाव बाइबेल फराय होननानै बुंनो। नङाबा सानसे नोङो धिक्कार मोननांगोन, सानसे नोङो गाबनांगोन, हांमा सुनांगोन। आरो बाइबेला बेखौनो बुङो। बोसोन बिजाबनि लिरनाय 29 अध्याय 15 पद। फेंनाया आरो मावनांगौ बादि मावहोनाया, थानांगौ बादि थाहोनाया गथ'फोरनि थाखाय गाहाम। आरो सोरबा गथ'आ गावनि गोसो बादि थाबायोब्ला बियो बिमाखौ लाजि फोनाङो। आरो जेब्लानोखि बोसोन बिजाबनि लिरनाय 17 अध्याय 25 पदआव नायगोन, बेयाव बुंदों मूर्ख फिसाज्लाया बिफाखौ दाहा जाहोयो आरो बिमाखौ हांमा सुहोयो। आरो जोबनायाव बे बाइबेल पदखौ अरायबो गोसोआव ला आरो बेबायदि नोंथाङा नोंथांनि गथ'नि सायाव बेबायदि सासन खालाम। बोसोन बिजाबनि लिरनाय 22 अध्याय 15 पद। गथ'फ्रा ओरैनोब्लाबो मुंबो मिथिया, आन्थाय मोजां साजाय होब्ला बेनो बिसोरखौ फोरोंगोन। एफाग्राब गिदिर मैदेरखौनो जुदि मानसिया फोरोंनो हायोब्ला, मानसिया मानिहोनो हायोब्ला, बे गथ'आथ' नोंनि फिसाज्लासो, नोंनि फिसाजोसो, नोंनिनो बिसा बियो। मा नोङो बेखौ फोरोंनो हाया ने? बेखौ मानिहोनो हाया ने? बेखौ गं होनो हाया ने? बेखौ सासन खालामनो हाया ने? जास्ट थिंक, एसे साननानै नाय, एसे गावखौनो बुजि। दिनै मैदेरखौनो जुदि सासे मानसिया कन्ट्रल खालामनो हायोब्ला, बेथ' गथ'सो। आरो बोसोनाव बुंदों गथ'फ्रा ओरैनोब्लाबो जेबो मिथिखाया, जेबो रोंखाया, नाथाय मोजां साजाय होब्ला बेनो बिसोरखौ फोरोङो होननानै बुंदों। फोरोंनांगौ बादि जुदि नोङो फोरोङोब्ला। अन्नानै गोसोआव ला अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफाफोर, जाहाथे बेबायदि लाजिदा मोननांथों। जेरैबायदि थैनाय समाव बे गथ'आ, फिसाज्लाया बिनि बिमा बिफाखौ बुंलांदों दि नोङो आंखौ मालाबाबो बुङाखै बाइबेल फराय होननानै, आंखौ मालाबाबो बुङासै नोङो आरज खालाम होननानै, आं दा मा हिसाब हैगोन? माने बिनि बिमा बिफाया बे गथ'खौ बेबायदि फोरोङाखैमोन। खालि मोदोमनि फारसेल', मोदोमनि नांगौखौल' होसोहोदोंमोन, नाथाय जिउनि फारसे जेबो फोरोङाखै। सासे ख्रिस्टियान बिमा बिफा जानानै बेबायदि मालाबाबो जानो नाङा। सानसे गाबनांगोन नङाब्ला। So may God bless you. इसोरा साफ्रोमखौ बोर होथों। आमेन।